मानसि आरो बे बर' मानसिया बै समाव जेब्ला बर' स्टुडेन्टस इउनियनखौ दाजेननो नागिरबाय गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बिराद एक्साइटमेन्टबो बिराद गुदबो मोननाय मानो दागोन मानो दाया नंगौना नङा मा जागोन फुरानाफ्रा मा सानगोन हनै जसदामोना मा सानगोन प्रमदामोना मा सानगोन नङा होमबा अनेक खोथाखौ साननांगौ जाबाय इमिडियेट प्रेसिडेन्ट जागोन आरो नङा होमबा लाथावा माबा सानगोन नामा दा बेफोरखौ जेब्ला बै समाव आदा प्रमद बर' बिथाङाबो फैबाय थादों खनसे नङा खननै नङा खनथाम नङा गोबां सावरायलायबाय थानाय जादों एकबारे दायाखै बयजोंबो सावरायबाय थानाय जादों गौतम मुसाहारि आदा बै समनि जेनेरेल सेक्रेटारि फैबाय थानाय जादों सावरायबाय थादों आदा दिपेन बर' बिथाङा एडुकेशन सेक्रेटारि बै समाव कन्टिनिउसलि मोनसे सावरायबाय थानाय जादों रोनगोरा नार्जारि आदा बै समाव प्रेसिडेन्ट कन्टिनिउस मोनसे जेनाखि डिसकासन बयजोंबो रायलायनायनि गेजेरजोंसो बर' जातिनि थाखाय आवाज दैखांनांगौनि थाखाय बर' जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव खामानि मावनांगौनि थाखायसो बड' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटिखौ कनभार्ट खालामनानै अल बड' स्टुडेन्टस इउनियन गुवाहाटी इउनिभार्सिटि दानाय जादों साफा खोथा गोदान दानाय जायाखै एक्जिस्टिं जेनाखि गुवाहाटी इउनिभार्सिटिनि जेनाखि बर' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटि बेखौसो कनभार्ट खालामनानै गुवाहाटी इउनिभार्सिटि बड' अल बड' स्टुडेन्टस इउनिटखौ दानाय जादों एकदम क्लियार काट खोथा बाहाय सेकेन्ड थट बा गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया आरो दानानै जे रायलायदोंबाबो बयजोंबो रायलायदोंबाबो जे बिराद इजि स्केप एकदम थांबाय गोनो जाजोब्बाय गोनो जोब्बाय गोनो बेबायदि जादों बेखौ साननो नाङा माखासे रेजिस्टेन्स फैदों फैयाखै नङा साफा सानैनि रेजिस्टेन्स फैदों माबायदि रेजिस्टेन्स जोंथ' बुङोमोन बै समाव हारसा मानसिफ्रा बिराद रेजिस्टेन्स होयो मा माबा माबि अनेक खोथा बुङो खिन्थु बर' मानसिनिफ्रायनो रेजिस्टेन्सखौ जों मोनजेनदोंमोन फार्स्ट एक्जिकिउटिभ मिटिंआ अबहाय जादोंमोन मिथिगौ ना बडिखौथ' बाहायनो दादों बेखौ गलावनो दादों जोंना दुलाराय बर' फरायसानि एडभाइजार बिथाङाबो बाहायनो दङमोन बेयावनो दादों आदा दिपेन दङमोन अबहाय जादों मिथिगौ मिथिया रावबो बबे बास्केटबल फिल्ड दङ ना बे बास्केटबल फिल्डआव जों फार्स्ट एक्जिकिउटिभ मिटिंखौ लेंनांगौ जादों सोर होआखै मुंखौलाय जोंनिनो मानसियानो होआखै सोरबा साफा सानै मानसिया दा माबा मोनसे डिफारेन्स दंमोन दा बेफोर डिफारेन्सआ गैला आं सानो बिनि उनाव जोंथ' फावसायनानै थाया बर' मानसि नंखायो जोंना फनाबो बिराद डेन्जारखा इउटुबाय थायो बियो ओरै बाहायनायबाय थायो अबहाय एसे इजि मोनबाय सोब हाबखायो फार्स्ट स्टुडेन्टस इउनियन हिसाबै जुदा जाथियाबो स्टुडेन्टस एसोसिएसन दं दे स्टुडेन्टस इउनियन हिसाबै फनिर दत्त सेमिनार हलखौ फ्रेसार्स डे खुंनो थाखाय लाजेननाय जाबाय जोङो नंगौना नङा फन अफिसियेलि बेबो सानबावदोंमोन ना एबसु दाजेनबाय एबसुनि राइटिं पेड बाहायनांसिगौ दा खम नङा होनबा एबसु दाजेनबाय एबसुनि राइटिं पेड बाहायनानै एप्लिकेसन होनांगौ इउनिभार्सिटियाव गोनो गोथो होबा मा बुंगोन होआबा मा बुंगोन बस लिस्टनि बै सिगांनि राइटिं पेडआवनो होनोसै नामा अफिसियेलाव न' होनखाबाय जिहेतु अल बड' स्टुडेन्टस इउनियन दाबाय लेट आस गो विथ दैट ट्राइ संनायबाय खनसे संनायावनो नायाबो अरबाय ओरै होबाय आरामसे फैबाय नङा होमबा सोर माना खालामनो हायो दा सोर माना खालामनो हायो सोरबा माना खालामनो हायो नामा हाया बेखौ लानायावबोथ' माना खालामनो हाया दा जाहैबाय खामानि मावनायनि स्पिरिट नांगौ जोंहा साननो हागौ दुलाराय बर' फरायसा आफादाव बाहाय इउनिटनि एक्जिकिउटिभ बडियाव ओंखारोबा फरायनायफ्रा एसे खम जानो हागौ नामा बेखौबो साननो हागौ सोरबा साननो दरखार गैया आंबोथ' प्रेसिडेन्ट जादों नेट पास खालामदों जुनियर रिसार्च फेल'शिप मोनदों जिआरएफ मोनदों डक्टरेट बानायदों साख्रिखौ मावदों आरामसे नंगौना नङा एभरिथिं इज पसिबल स्टिल आं गोसोआव दङ गुवाहाटी इउनिभार्सिटि इउनिट एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै थानाय समावनो
आंखौ आदा दिपेनाव सोबदि लिंदोंमोन डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव माबा मोनसे मेम'रेन्डाम लिरनो बर' डिपार्टमेन्ट खुलिनांगौ होननानै गोसोआव दंना गैलाथाय जों ज' थांदों बे मेम'रेन्डाम लिरनो जों फावसायनानै थायाखै मा जों फावसायनानै थायाखै दिनै खामानि मावनांगोन दिनै माबा माबि खोनादों माबा मोनसे ओरै दाफिनसै नामा ओरै माबा मोनसे नामा आं दहाय खोनाबाय मा खोनादों सोरबा आलासि फैनानै माबा माबिबो बुंलांदों जायो बोरमा मेन्दाया माबा 12 मिटार लुबैयो नामा होनो 12 मिटार नङा लाइट इयार्सनि फिउचार भिजनखौ नुहुरनानैसो बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दादों भाई गुवाहाटी इउनिभारसिटियाव साधारन बाथ्रा नङा जोंहा बेफोरबायदि बुंलाबायग्रा थारमाने बोरमा साग्ला ओंखारबाय मिथिबायना बोरमा साग्लाया मा मिथिगौ नोंसोरो बोरमा साग्लाया लामायाव ओंखारनाय लोगो गासिबो गावनि आदार सानजोबो बिलाइ गोरानखौबो अरसुननोसै ओरै गारफिनसै बेफोरबायदि बोरमा साग्ला ओंखारबाय दिनै जों मास्टार डिग्री फरायनाय स्टुडेन्ट बेफोरबायदि खोथाखौ जोङो जास्टिफाइ खालामनानै बिजिराबालानो जानला मोनला ओरैखौ दाफिननांसिगौ ओरै दानांगौ होनोबा बिनिफ्राय लासिंसिं बर' जाथिया जानाय नङा बिनिफ्राय लासिंसिं बर' जाथिया जानाय नङा खोनादों बिनिफ्राय लासिंसिं नोंथांमोनहा हिस्ट्रियाव बानायनाय नङा आं बुंखादों जुदि मास्टार डिग्री फरायनानै बेफोर खोथाखौ बिजिरनानै डिसिसन लानो हायाबा जेरै बुंदों एरैनो स' थांफानो जुदि सानदोंबा मास्टार डिग्री फरायनायनि नङा बिजिरनो हानांगोन बिजिरनानै जों डिसिसन लानांगौ जोङो जेब्ला दुलाराय बर' फरायसा मावदोंमोन जोङो गामि सिङाव थांनानै जोङो कचिं हैदोंमोन दहाय जोंना आदा जसमानिका बुंदों एकदम रुनि खाथियाव जों थांनानै पुरा बेदिन थांनानै हर थानानै जों कचिं खालामहैदों जोङो फोरोंदों स्टुडेन्टसफोरखौ खिन्थु गावबो बिराद रोंदों बै समावनो स्टुडेन्टसफोरखौ जों फोरोंदों टिउसन लादों कचिं होदों पिअ कर्स खिन्थु गावथ' बिराद रोंदों स्टुडेन्टसफ्रा बेसेबां लाब जादों जों दिनै बुंनो हाया खिन्थु गावहाथ' बिराद लाब जादों जोङो बे सार्टिफिकेटखौ जोङो सामार भेकेसनाव होनांगोन दिनै सानफावरि ब्रह्मखौ खोनाबाय जानांगौ खोनाबाय सानफावरि ब्रह्म खोनायाखै केमिस्ट्रि डिपार्टमेन्टआव सानफावरि ब्रह्म दङ जोंहा एसिस्टेन्ट प्रफेसर दा आइआइटि कानपुरनिफ्राय पिएइचडि खालामनानै फैदों जोंनि एखे क्लासमेट आरसिसि बयस हस्टेलनिफ्रायनो फैनाय बिथाङाबो जोंनि जेरै कचिं लाहैनाय बेनि सासे टिममोन सासे फोरोंगिरिमोन बिथाङा थ' बे लेभेलाव जोङो सार्भिसखौ जेब्ला होनो आवगायगोन होमब्लानि फिउचाराबो जोंनि केरियाराबो बेफोरबायदि बिल्डआप जालांगोन मानसिनि माइन्डसेटआ पजिटिभ जानांगोन पजिटिभ माइन्डसेटजों जेब्ला आवगायगोन अब्लानो जोङो मा जागोन एभ्रिथिं जेराव साक्सेस जागोन अर्गानाइजेसनेलि साक्सेस जागोन पार्सनेलिबो साक्सेस जागोन एक नाम्बार खोथायानो जाबाय पजिटिभ जिनाखि माइन्डसेट जों पजिटिभ माइन्डसेटजों आवगायलांनांगौ आं बारा गोबाव बुंनाय नङा थांफिननांगौबो दा फंसे खोथाखौ बुंबावनोसै मस्टलि जोङो फाइनान्सियेल ट्राभेलखौ मायाव मोनो मेगाजिन दिहुननाय नङा होनबा मेगाजिन दिहुननायाव मोनो एबार बोसोरनि मेगाजिनखौ जोंना फुकन बिथां दङ 100% दायथ' लागोन 1 फैसा गारनाङा मेगाजिन दिहुननो थाखाय सासेबो लिडारनि आथिं हमहैनोबो दरकार गैया आरो बिसिनि गोखा गोदै खोथाफोर खोनासंनांगौनि दरकार गैया जों दङ 100% पेमेन्टबो जों हरजोबगोन सिंगल फैसा रावबो खरस खालामनांगौनि दरकार थांनांगौ दरकार गैया अनलि प्रेसारनि थाखाय जोंहाबो मा हिस्ट्रि दंबावो जोंबो नोंथांमोन बायदि बिहायखौबो बिहैदों लिडारफोरनाव साफा सानैनाव एप्लिकेसन हैदों एबसुनि राइटिंमेन्टआवनो फैसा हरगोनबो होनना बुंदों बे फैसा हरदोंबा एसकासन लांनोसै एसकासन थांनाय नियम दङमोन एसकासन लांबायबो जोङो फुकनजों आंजों डिपुनियाव थांना बयबो थांबाय सेंग्रा सिख्ला बयबो थांबाय हिमाचल मानालि थालानि बेरायनानैबो फैबाय दानाथ' सफैखांबाय फैसाखौ मोनाखिसै आं बिब'निफ्राय 30,000 हावला लायदों बे सोरनिफ्रायबा नोङो बिदारा फंबायनिफ्राय 30-40,000 हावला लायनानै फैनो सेस एक्सकासन लाना बेरायना फैजोबबाय बुजिबाय दा नांगौबा सेमफा लेमफाबाबो प्रेसार सुफुं सेमफा लेमफाबाबो मेगाजिन दिहुन थेवबाबो बे सोरनावबा थांनानै आथिं हमै थाखा बिनांगौनि दरकार गैया आरो जोंबो सम हराखै नङा एसेबाबो हरनांगोन
गोसोआव दङ एसे एखमबा मावदों सुमिता बुंगोन इभेन्टखौ आंबो बिसिमल' मोनबा दिल्ली इउनिट एबसुसिम आं हरनो मोनबाय सरनजया जेब्ला प्रेसिडेन्ट दङ जोंनि गोसोआथ' बिराद गिदिरफोरबायदि मोनो आं मानसिफ्रा बेसेबां गिदिर नुयो आं मिथिया बेबायदि मोनो आं गावखौनो खिन्थु बेसेबां गिदिर मानसिफ्रा नुयो आं मिथिया खिन्थु गिदिर दा फनाव दामनो बोरखांबाय नामा खाथियाव थायो बबावनो बबे खाथियावनो एनि टाइम लोगो हम एनि एडभाइस बिराद नलेज गोनां मानसि प्रमद ज्योति नार्जारि बिराद नलेज गोनां मानसि लोगो हम एडभाइस ला खामानि माव खाथियावनो मानसिफोर दं खाथि खाला दं ओरै गलाब दामोन दङ बाथौफुरियाव लकेलनि जुदि माबा मोनसे नांगौबा प्रब्लेम जायोबा बिथांमोनजोंबो रायज्लाय बारग' प्रेसिडेन्टफोरजों लोगो हम मोनसे कानेक्सनफोर दं आंथ' बिनिफ्राय पास जाखांनानैबो आंहा जेबो बिबान गैला बिबान जोबनानै थांबाय बड'फायाव आं थाहैदों जेराव 1 year to 2 year जेबो सेन्ट्रेलावबो बिबान गैया थेवबो आंहा मावनो गोसो बे समावनो बिराद हांहांहाय बेबो बेखौ गावो बेबो बेखौ गावो थांलायजोबनाय मा दरखारमोन थाहैनो जाथिनि सेन्टिमेन्ट मा दरखार जेब्ला जों बाजाराव साहा लोंनो ओंखारो मानसिफ्रा जोंखौ एराय थांग्रा जायो जस'दाया आंनि बावनो रुममेट हजोंबो रुममेट बड'फायावबो मानसिफ्रा जोंखौ नुयोबा एसे ओरै साइड दाननानै थांग्रा जायो बै समाव गावो नालाय एक्सुवेलि ओंखारग्राफोरखौ गावबाय बिरादनो नै नलेज गोनां बिथाङा फैबाय खाथियावनो थायो कन्टेक्ट खालामनो मालाबाबो गोनो गोथो जानो नाङा गोनो गोथो जायो प्रमद दाहानियाथ' खाथियावनो थायो कन्टेक्ट जों क'क्राझारनिफ्राय कन्टेक्ट जाबाय थायो क'क्राझाराव एनि काइन्ड अफ प्रग्राम मोनो लेंहरनांगौ गाबोन फै होननांगौ गाबोन मोनो बे मोनैनि मा खोथा दङ आरो मोनसे खोथा चिरांनि जेनाखि सिनियर्सफोर गासैबो मोजां बिबानाव मावहैजोब्बाय मोजां पजिशनाव मावहैजोब्बाय मोनसे सिनियरफोरनि लिस्ट बानायदों 1000 2000 500 थाखाबो जुदि बयबो हरो एकाउन्टसफ्राव बिराद थाखा जागोन 1000बो जुदि 40 जन मानसिनिफ्राय कालेक्ट खालामनो हायो अनेक थाखा जागोन लिडारफोरनाव होसो थांलाय फैलायनो 10,000 मोनोबा 5000 खरसा जाखायो नंगौना नङा आं बारा बुंला आं बिराद गिदिर थांमा थालाङो जोंनि समाव जों मोनसे बिराद गिदिर खामानि मावो एसे गोजान जादों जों इउनिभार्सिटिखौनो बड'फा उपेन्द्रनाथ ट्रास्टखौ खोनाबायना खोनायाखै सल्जार अफ हिउमेनिटी एवार्डखौ खोनाबाय जों जेब्ला जोंनि टेनार थानाय समाव बै जेनाखि बिराद गिदिर अडिटोरियाम हल दङना बै गिदिर अडिटोरियाम हला बेहाय सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड जेनाखि बड'फा सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड जोंनि समावनो जों बाहाय खुंदों जों रायज्लायनानै ओरैबायदि लोब बर'फोर जाफैदों बाहाय ओरैबायदि लोब जादों गाग्लोबनो फैनाय बायदि जादों इभेन गाहायाव फिलाप जासे जानानै गोजौनि गेलारियाबो फिलाप जाजोबदों दा बेफोरबायदि प्रग्रामखौ जोङो फिउचाराव साननांगौ आरो जोङो फुकन बिथांजों जों सानलायबाय थादों मोनसे प्रग्राम बानायनांगौ गुवाहाटि इउनिभार्सिटियाव होननानै सेपारेट स्टेटनि जेनाखि मुभमेन्टखौ लानानै एसे ओभारअल इन्डियानि पार्सपेक्टिभखौ लानानै मोनसे सेमिनार फाथिनांगौनि बिराद दरखार दं मोनसे एकाडेमिक सेमिनार फाथिनांगौनि जोबोद दरखार दं बेहाय जोङो बे खोथाखौ सानबाय थादों फाइनेन्सआ बोरै जागोन जों बेखौसो सानबाय थादों सेमिनाराथ' जागोन बिनि बेगाव माखासे फैसा नांगोन बे फैसाया बोरै फैगोन जों बेखौ दा सानलायलायनानै दङ आरो फिउचार जेनाखि बडि जागोन जों बे बडिजों कनसाल्ट खालामनानै सेन्ट्रेल एबसुजों कनसाल्ट खालामनानै बे बुस्थुखौ जोङो मावफुंनांगौनि